दिनै नोंथांमोना खावब्ला सिब्ला एसेल' दिन्थियो नोंसिनि बे गोजौ गाहाय जिनिसफोरखौ एसे दिन्थिनानै जोंखौ मानोथो रिएक्सन खालामबाय थादों नोंथांमोना बेबायदिखौ खालायस्लाय नोंथांमोना प्रन मुभि दिहुन बर'नि लोगोफोर आं दिनै बे बर' हिस्ट'रि इउटुब चेनेलनि गेजेरजों मोनसे टपिकखौ लानानै आं फंनैसो बुंनो नागिरदों नोंथांमोना जोबजासिम नायगोन आरो खोनासंगोन आंनि बे भिडिअखौ आथिखालाव जेतु सोलिबाय थादों भाइराल भिडिअ बर'नि समाजाव भाइराल भिडिअ जायोब्ला मानो रिएक्सन जायो आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै बेखौनो खावलायनो लुगैदों नोंथांमोना मिथिखागौ बर' हारियाव प्रन मुभि गैया बा एक्स भिडिअ गैया बेनिखायनो भाइराल जायोब्ला रिएक्सना जायो स' जायफ्रा भाइराल भिडिअ दिन्थिग्रा आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों नोंथांमोना बे खावब्ला सिब्ला बे नुथ्लिद एसे दिन्थिनानै जितु भाइराल खालामनानै मानसिफोरखौ रिएक्सन खालामदों आं बेखौनो खावलायदों जायफ्रा जोंखौ रिएक्सन खालायग्रा नोंथांमोना बर'नि जितु सावथुनगिरिफोर बा बर' सिख्लाफोर बा बर' सेंग्राफोर नोंथांमोना भाइरालखौ खालायनो हाबायब्ला दिनै जोंखौ रिएक्सन खालायनो दासान नोंथांमोना जोंखौ खुसि खालाय जोंनो नोंथांमोननि बे भिडिअखौ A to Z दिन्थि जोंखौ गोजोन हो अब्ला जोंनियाव रिएक्सना जानाय नङा दिनै नोंथांमोना खावब्ला सिब्ला एसेल' दिन्थियो नोंसिनि बे गोजौ गाहाय जिनिसफोरखौ एसे दिन्थिनानै जोंखौ मानोथो रिएक्सन खालामबाय थादों नोंथांमोना बेबायदिखौ खालायस्लाय नोंथांमोना प्रन मुभि दिहुन बर'नि जोंनि जितु रां नोंथांमोना मोनगोन जों दिनै प्रन स्टारफोरनो हरो दिनै जों सनी लियननि नायो सफिया लियननि नायो मिया खलीफा लाना मोननिखौ नायो निकी मोननिखौ नायो मानो नायो बिथांमोननिखौ जोङो एनिफ्राय जोङो जेडसिम नुयो बेनिखायसो जोङो गोजोनो नोंथांमोना बुजिखानांगौ जे बर' हारिया बेदर जायोब्ला दरसे दरनै जानायजों गोजोना बेनिखायनो बेदरखौ जायोब्ला जोङो अहाजासे जाखायो बर' हारिया जोंनोबो थिग बिदिनो बे भिडिअखौ नोंथांमोना खिथिनोब्ला एनिफ्राय जेडसिम खिथि अब्लासो जोङो गोजोनगोन आरो जों बै प्रन स्टारफोरनो हरालासिनो जोंनि फैसाखौ जों नोंसोरनो हरगोन नोंसोरनि मुभिखौनो जों नायगोन बे फरेननि लाना मोनखौ जों नाया सफिया लियन मिया खलीफा मोनखौ जों नाया जों नांगौबा जों गेम्स रिमुखौनो नायगोन जों बे मा नाम बे टमी ना टनी बिथांमोननि भिडिअखौनो जों नायगोन नोंसोरनोनो जों फैसाखौ हरगोन नोंसोर दिनै जोंखौ एकदम मा होनो एखौ खिथिबाय जेडखौ खिथिहैबाय गेजेराव मा जाखो थालांबाय आं खावलायदों नोंथांमोना एनिफ्राय जेडसिम खिथि आरो जोंनि गुतै फैसाखौ नोंसोरनोनो मोनगोन जों नोंसोरनोनो हरगोन जों गुबुन हारिनिखौ जों नाया जों गावनि हारिनि बे प्रन स्टारफोरखौनो जों नायगोन जोंनि मानसियानो दिनै माखासे गोजौ थाखोआव जौगाथों दिनै जोंनि फैसाजों बे सनी लियन मोना दिनै बे सफिया लियन मोना एसियाव दङ दामि कार सालायना दङ गिदिर सिटियाव दङ जोंनि मानसियाबो जोंनि बर' हारियाबो बेसेबां गोजौ थाखोआव सहैथों जों नोंथांमोननिखौनो नायगोन आं खावलायदों जायफ्रा बर' हारिनि जिहेतु भाइराल भिडिअ खिथिग्रा नोंथांमोना भाइरालखौ खिथिनो हाबायब्ला पुरा A to Zखौनो खिथिस्रादो जोंबो गोजोनगोन नोंसोरबो मानसि जागोन नोंसोरबो एसियाव थानो हागोन बिल्डिंआव थानो हागोन दामि कार सालायनो हागोन बिदि नोंथांमोननि लुबैनायाबो साक्सेस जागोन जोंखौबो गोजोन होदो बिदि दिनैनिफ्राय आरो बिदि खावब्ला सिब्ला नुथ्लिद बे भाइराल भिडिअखौ जोंनो खिथिनांला खिथियोब्ला एनिफ्राय जेडसिम खिथिदो आं बेखौनो दिनै खावलायबाय दिनै बे बर' हिस्ट'रि चेनेलनि गेजेरजों